बारमुडा फिटनेस मडेल गेलेना आसाम नाङैनो चेम्पियन जानो हादों जनक दैमारिया। नेशनेल थाखोसिम बादायनो सायख'जादों गावनि नाजानायजों जनक दैमारिया। नोंगौ थांखि आरो नोजोरा गेबेंब्ला जाफुंसार जानो हायो। बिनिनो मोनसे बिदिन्थि महर जानो हादों अदालगुरि जिल्लानि हरिसिंगा ओनसोलनि निज लिसिं गामिनि बिफा जितेन दैमारि आरो बिमा रिफा दैमारिनि फिसाज्ला जनक दैमारिया। थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो बडि फिटनेस बादायजेननानै मोन 20 गेलेमु बादायलायनायाव बाहागो लानानै दिनैसिम मोन 14 चेम्पियनशिप जानो हादों जनक दैमारिया। बेबायदिनो थांनाय मार्च दाननि 1 अक्ट'खालि मिस्टार एन्ड मिस इस्टार्न इन्डिया 2026 इस्ट जन नेशनेल बडि बिल्डिं एन्ड फिजिक्स चेम्पियनशिपआव देरहासार जानो हायो जनक दैमारिया। बेनि उनावनो मोननै हादरसानि नेशनेल थाखोनि बादायलायनायनि थाखाय सायख'जानायखौ फोरमायदों जनक दैमारिया। नेशनेल थाखोनि गेलेमु बादायलायनायाव गोबां रांनि गोनांथि जायो होन्नानैबो फोरमायथिदों जनक दैमारिया। गोरिब नखरनि जानायलाय नांगौ रोखोमनि हेफाजाब होनो हायाखै नखरनिफ्राय जनक दैमारिनो। गावनि थांखिखौ जाफुंसार खालामनायाव रांनि गोनांथि जानायलाय समाज सिबियारि आरो गोसो अनफावरि रायजो राजाफोरनिफ्राय रांनि अनसुंथाइ हास्थायदों जनक दैमारिया। जुदि सोरबाफोर गोसो अनफावरि रायजो राजा नोंथांमोना फिटनेस मुलुगाव बर' हारिखौ गोसारहोनो नाजानायाव जनक दैमारिनो रांनि मदद हरनो गोसोब्ला स्क्रिनाव होनाय UPI QR क'डआव रांखौ हरनो हागोन। लोगोसे जानबुं अनजिमा 8099800647 आव फोनांजाब खालामनानै सुलाद लाहरनो हागोन। थांनाय 1 तारिखआव इस्टार्न इन्डिया बेवहाय जोंहा कम्पिटिसन जादोंमोन। बेयाव आं चेम्पियन जानो हादों। बिनिफ्रायनो आं सेलेक्ट जादों नेशनेल गेलेनो थाखाय। दा नै नेशनेल गेलेनो थाखाय आं प्रिपेरेसन खालामगासिनो। जोंहा नेक्स्ट मान्थआवहाय जागोन आरो। बे बहा जादोंमोन बे चेम्पियनशिपआ? थांनाय मासनिया माबानिया इस्टार्न इन्डिया बियो डिब्रुगड़आवहाय जादोंमोन। बेनि उनाव दायो नोंथाङा नेशनेल गेलेनो थाखाय सेलेक्सन मोनबाय। दा मोननै जायगायाव आं सेलेक्ट जाना दङ आरोना। बहा पुनेयाव मोनसे आरो बिहाराव मोनसे नेशनेलनि थाखाय। दा बहा थांगोन दायो? दा मोननै गेलेनोथ' आंहा थोजासे रां गैया। दा बेनि थाखायनो आङो मोनसेल' गेलेनोसै होननानै आं थांखि लाबाय। बिहारखौनो खाथिनिखौ गेलेनोसै आं बिहारखौ। मिथिनो हादों नोंथाङा गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे बडि बिल्डिं एबा बे गेलेनायखौ नोंथाङा गेलेबोदों। बे गेलेनाया माब्ला जागायजेनदोंमोन? आं कम्पिटिसन हिसाबै 2019आवहाय मिस्टार भैरबखुन्द बेखौ गेलेदोंमोन। बिनि उनाव आं मिस्टार उदालगुरि गेलेदों, कुमरिकाटा, मिस्टार बड'लेण्ड बिदिनो गोबां गेम गेलेदों आरो। बेसेबांसो गेलेखो दिनैसिम? दिनैसिम आङो गेलेनाय हिसाबैथ' 20तासो गेम गेलेबाय आं। चेम्पियन हिसाबै 14तासो जादों आरो चेम्पियन जानो हादों। चेम्पियन जानायनि अनगायैबो सेकेन्ड थार्ड दङ गोबां क्लासिक माने आं जोंना मेन गेमा जाबाय बरमुडा फिटनेस मडेल। आं बडि बिल्डिंबो गेलेदों। बडि बिल्डिंआ एसे बेलेग जायो, क्लासिकबो गेलेदों। बेफोराव आङो चेम्पियन जानो हायाखै, खिन्थु आं सेकेन्ड थार्ड फर्थ फिफ्थ बिदि पजिसन मोननायदों आरो। बे गेलेनायखौ गेलेनो थाखाय नोंथांखौ सोर थुलुंगा होदोंमोन? थुलुंगा हिसाबै जेब्ला आं उन्दैयाव मार्केटाव थाङोमोन, बाजाराव थाङोमोन ना, बै समावथ' टिभि मबाइल बिदि गैयामोन। माबाफोरा मार्केटाव फानोमोन ना फट' बडि बिल्डारनि, बिसोरखौ नुनानै आं सानदोंमोन आरो सानसे आं बिदि बडि बनायगोन होननानै। बिदिनो आं थुलुंगानाय मोनदों आरो। दायो नोंथाङा मा खामानि मावगासिनो दङ दायो? दायो आं मानोना आं फिटनेस लाइनखौ मोजां मोनो हिसाबै आङो गोदो टिचार मावोमोन प्राइभेट स्कुल, आंहा गावनि स्कुल दंमोन। आं बेफोरखौ गारनानै दायो गुवाहाटियाव आङो फिटनेस लाइनाव खामानि मावगासिनो। इज ए फिटनेस कर्स फोरोङो आरो। फोरोंनायजों लोगोसे गावबो गेलेयो? आं कम्पिटिसनबो गेलेयो। दायो नोंथाङा बे थांनो थाखाय जों मोनथियो गोबां रांनि दरखार जायो। बे रांखौ नोंथाङा बहानिफ्राय मोनो? दा नै आंथ' गुबुननिफ्राय आंनि हेल्प हिसाबै आं हेल्प मोननाय जायाखै। दा आं खामायो बिनिफ्रायनो आङो मेनेज खालामगासिनो। दा नेशनेल गेलेनो थाखाय आंहा गोबां रांनि गोनांथि जाना दङ। दा गेदेर गोलावफ्रा एसे हेल्प खालामोबा आङो नेशनेलनिफ्राय इन्टारनेशनेल आंहा खाबु दङ। दा नै आं माने गावनि फिटनेस फोरोंनायजों लोगोसे दा कम्पिटिसन गेलेनानै माने गावनि हारिखौबो आं नाम खालामलांनो बिदि नाजादों। दा जोंनि गेदेर गोलावफ्रा एसे हेल्प खालामोबा आङो नेशनेलनिफ्राय इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनानै हारिनि मोनसे नाम लाबोनो हागोन आरो उथिबोनाय लाइमोनफोरखौ नोंथाङा मा होननानै थुलुंगा होगोन? दा जेनेबा फिटनेस होनना बुङोब्ला बिराद माने मानसिफ्रा सानो आरो जेनेबा प्रटिन पाउडार, क्रिएटिन, स्टेरइड लाबासो बिदि बडि जागोन, जिमाव थांनो हागोन, बिदि नङा। नाथाय जोङो बेफोर जायाबाबो जोङो नेचारेलि जोङो माने जानानैबाबो जोङो फिटनेसखौ जोङो माने नाजानो हायो आरो। आंबोथ' जेनेबा मोनसे समाव बिदि प्रटिन पाउडार बायनो फैसा गैयामोन। आङो दाउदै सावदै जानानै बिदि माने बडि बनायदों।
दा उन्दै उथिबोनाय लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानदों जे जोङो फिटनेसजों लोगोसे माने जोङो फिटनेसआवबो जोंफ्रा गोबां स्कपफोर दङ माने पार्सनेल ट्रेनार जानानै जों केरियार बनायनो हायो आंबो दायो पार्सनेल ट्रेनार खामानि मावनानै आं नै जेनेबा गेम गेलेगासिनो गावनि न'खरखौ सालायगासिनो आरो बिदिनो दा जुदि नोंथाङा चेम्पियन जानो हायोब्ला बेयाव नोंथाङा मा मुलाम्फा जागोन दा जेनेबा नेसनेल लेभेलखौ देरहानो हायोब्लाथ' जोंफ्रा गोबां बिदिनो बेवहाय मानि प्राइसआबो गोबां दङ 25 लाख बिदि दङ ओमफ्राय आरो बिदिनो गोबां इन्टारनेसनेलाव हांनायनि खाबु दङ बेजों लोगोसे जोंफ्रा गोबां स्पन्सार्सफोर मोनो जोङो साप्लिमेन्टफोरनिफ्राय बेनिखायनो जेनेबा दायो खालि आसामावल' थायालासेनो थारमाने गुबुनावबो थांनो नोंथाङा नाजादों थारमाने आङो आसामनिफ्राय दा सिलेक्ट जानानै दा जेनेबा आङो नेसनेल गेलेनो खाबु मोनदों आरो दा जेनेबा बेयावबो गेलेनो होनबाला जों गेलेनो हाया जोङो माने डिस्ट्रिक्ट गेलेग्रोनांगोन स्टेट गेलेनांगोन बिनि उनावसो बिदि खाबु मोनो आरो बियो नोंथांनि थाखाय आरो जोंनि थाखाय जोबोद माने थुलुंगाथाव बाथ्रा आरोना इयुनावबो नोंथाङा मालासिम गेलेनो थाखाय थांखि लादों बडि बिल्डिं माने जेनेबा फिटनेस जेनेबा बडि बिल्डिंआथ' जोङो माने बैसो जाजासिम गेलेनो हायो माने मास्टार होनना बुङो 40 प्लास जाबा जों मास्टार गेलेनो हायो बिनि आंथ' जेनेबा देहाया जुदि एलाउड होयोब्ला आं गेलेलांबाय थागोन आरो कम्पिटिसनखौ मानोना बेखौ आं माने मोनसे एडिक्टेड बायदि जाबाय आरो आंनि थाखाय बडि बिल्डिंआ